मोनसे गिदिर खौरां नोंथाङा गोलोम बोथोरनि बन्द'आव मेघालयायाव बेरायहैनो सानदों नामा? जुदि नोंथाङा मेघालया एबा शिलंआव बे समाव बेरायहैनो सानदों अब्ला रथ'। मानोना आसामनिफ्राय थांनाय गारिफोरखौ लामा ससेयाव बन्द' खालामदों मेघालया टेक्सि सालायगिरि गौथुमा। सिरापुन्जि आरो दाउखिसिम बेरायनो थांनाय दावबायारिफ्रा लामा ससेनिफ्रायनो गिदिंना फैफिननांदों। नंगौ, गोलोम बोथोरनि समाव नोंथाङा गुसु नागिरना मेघालया एबा शिलंआव बेरायहैनो सानदों अब्ला नोंथाङा 100 बार सान। मानोना बे समाव मेघालयायाव दुंहाव थासारिया सोमजिदों। आसामनिफ्राय थांनाय गारिफोरखौ होबथादों मेघालया टेक्सि सालायगिरि गौथुमा। मेघालया टेक्सि सालायगिरि गौथुमनि फोरमायनाय बादिब्ला आसामनि टेक्सि सालायगिरिफोरनि थाखायनो मेघालया टेक्सि सालायगिरिफ्रा दावबायारिफोरखौ मोना, जायनि थाखाय बिसोरनि फालांगिरिया खहा जादों। जायनि जाहोनावनो मेघालया टेक्सि सालायगिरि गौथुमा आसामनि टेक्सि सालायगिरिफोरनि सायाव रागा जोंखांदों आरो थांनाय 20 जुलाइनिफ्राय हठात आसामनिफ्राय थांनाय गारिफोरखौ होबथादों। जायनि जाहोनाव मेघालयायाव दुंहाव थासारिया सोमजिदों आरो दासिमबो मेघालयानि थासारिया मोजां जायाखै। बेनिखायनो नोंथाङा मेघालया एबा शिलंआव दावबायहैनो सानदोंबा बे समाव बन्द' खालाम। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।